आंना ससमाया अबाव थांखो? ससमा गैयाबा आंहा मेगनखौनो नुवा। सिङाबो हाला। थेवब्लाबो आंना फिसालाया बिहामजो सासेखौनो लाबना होफैनो हाला। बिमा बुरैनि ओंखाम संनायखौनो जाबाय थानो मोजां मोनदों बियो। नङा मानो हाबा खालामनो बादों बियो। फैसायानो गैयाना थाखायानो गैया। हाबा खालामनांगौ, फिसा फिसौ खांनांगौ, रुजु रुमै संसार जालांनांगौ। आबा रामसिं, आबा रामसिं। मायो आयै मा जालायखो? ससमाया अबाव थांखो आंनिया? नैबे सफायावनो दोनदोंमोन आङो। नोंनि ससमाखौ आङो बै माबायावसो दोनदोंलै नोंनि बिसिनायाव। मानो दोनहैनांगौ ससमाखौलाय? ससमा गैयाबा गैला नोंसा बिमाया नुला। बेनिखायनो थाब थाबै हाबा खालामदो। मा आंनि ओंखाम संनायखौनो जाबाय थानोसै नामा? बिहामजोआ लाबना होफैदो थाबैनो आंनो। नोंहा फैसा गैयाना थाखा गैया हा? बोरायना थाना मा मोनदों? खानायानो मोनग्लिजोब्बाय नोंनियाबो। 50 बोसोरानो जासिगोन माथो फैगौ मासाव। माखौथ' मा सेंग्रा गोरलै साना लाबाय थादों ना मायो? बिहामजोफोरखौ लाबना लाफैदो। नागिरगासिनोलै आयै। आजिखालिनि जुगाव आरो अबाव खैना मोननोलै। बयनाबो बकिं गोजा। मा बिहामजोनि मोखां नुला नामा आङो? आं हले बिहामजोनि मोखां नायखांनायनि उनावसो थैगोन दे हा? लाबोगोन र'लै आयै नायगासिनो। बायनानै मोननाय बुस्थुथ' नङाना खैनाया आयै। लाबनो होनबानो लाब्रबनो हानाय। नागिरनाबो मोननांगोन। मानो मोना? बे बुहुमाव खैनानि आंखाल नांबाय नामा? लाबो जिखि जाया, गोसोमबाबो गुफुरबाबो, धोनिबाबो गोरिबबाबो, सिख्लाबाबो बुरैबाबो, जिखि जाया आंनो बिहामजो नांगौ सासे। र'लै आयै मा नागिरगोन ना? माखौ एसेबां आथुर जासोदों? बेसेथ' बैसो जादों दे एसेबांबो बोरायाखै, ओरैनो खानाया गोमोनखायसो बोरायबायसो नुयो आंखौ। फैगौ मासाव 50 बोसोरानो जासिगोन। बिदि होननानै आयै मानसिफोरनि सिगाङाव बेफोरबायदि बुंना लानाङा आरो आंनि बैसोआ 50 बोसोर जासिगोन होननानै। नङाबा खैनायानो मोननाय नङा, रावबो हरनाय नङा आंनो। मानो हरा? फैसा दं थाखा दं दानो फैगोन। नों गावगायासो लाबोआ। नायाबालाय अबाव खैना मोननो दे, नायनोबो नांगोन ना। नोंहा मानो इन्ट्रेस्टआनो गैया हा? आं थैबा सोर ओंखाम संना जागोन नोंनो हा? र'लै आयै नागिरगासिनो ना आङो। नागिरगासिनो नङा, लाबोनोबा थाबैनो लाबो हा? आं बेफोरखौ जेबो मिथिया। बे बिमा बुरै सासेजोंबो मा जाबावनो? र'लै आयै सासे सिख्लाखौ मोननो थाखाय नाजागासिनो। मोनगोन बायसो मोनदों र' आङो। साननैसोनि उनाव बिमानियाव बिनांगोन आङो। गाबोन थांनांगोनानो र'। एसे फैसा होबोनांगोन। फैसा 2000सो होबोनांगोन। होमबासो एसे गलिगोन ना गोसोफोराबो। बिमाजों मोजां जाग्रोनांगोन, होमबासो फिसाजोखौ मोनगोन। गाबोन फैसा लानानै थांनांसिगोन। हेलौ। मा खालामदों आयै? नै आंहा दासो दुगैनो नागिरदों र'। समखौनो मोनाखैमोनहाय। माइ जावनो थांदोंमोनहाय। दे आयै दुगैनानै मोजां साफा समायना दख'ना गानना था। मानोहाय? आयै आं न'आव थांगासिनो। ए आबा, सुटि मोनदों नोङो? फैनो होदों नोंखौ? औ आयै। दे फै आबा। बेसेबा गोबाव जाखाबायमोन नोङो न'आव फैयिया। औ आयै, आङो एबारो न'आव थांबाथाय फैखाला। मा न'आव फैबाथाय थांखालाहाय? मानो? आयै उनाव खिन्थासिगोन दे मोजाङै। जिखि जाया आयै, आं खिन्थु हारसिं थाङाखै दे। मा? होमबा सोरखौथ' लाबोदों? नोंना बिहामजोआबो थांगासिनो। बिहामजो? औ आयै, आङो हाबा खालामसिगोन। मा होनदों? नोङो हाबा खालामसिगोन? आयौ, हाबाब खैनाखौलाय अबाव मोनखो? अबेनि? मा नाम? मा अबाव मोनबोखो? सोर नायना होखो? मा गोसथोनायहाय? नोंबो माने सिरि सिरि गोसथोखोमायो? आं बेफोरबायदि सानथाराखैमोनहाय। आयै बेफोरखौ उनाव खिन्थागोन दे आङो, न'आव थांनानै। आहा खिन्थानाय अबेनि? उनाव खिन्थागोन होनदोंना आयै। बाप्रे बाप, अबेनि बेखौबो खिन्थाला होनबा नोङो? दे खमसे खम नामखौथ' खिन्था। नामा सनालिलै आयै, सनालि। सनालि?
हाव बेनि सनालि जालायखो बिलाय माला गोसोथोखुमानाय नोंलाय हाबा आयौ खामानि मावनो थांनाया हिनजावसो लाबोबाय होमबा नङा हाबा खालामनो नांगौ देनै हाबा खालामनोबो एसे बैसो जाहांबाय थेवब्लाबो माने आं आसरित मोनदों हाबा नों माला गोसोथोखो आरो बिदि हरखाबनो नोङोदि खैना लाबोदों आसरित मोनबाय आङो मायबाफोर जाहोन गैयाथ' दे आयै दोनथ' उनाव खिन्थागोन होनदोंना खमसे खम नामखौथ' खिन्थाबायना दे फैबाय था होनबालाय रामोनदायाबो खैना लाबोबाय आं माने आसरित मोनबायहाय बेथो बोसोरसे नङियावनो बोसोरसे नङा 6 मास मोनथामानो जायाखै बेयावनो आंहा बिजामादैबो मोनबाय बिहामजोबो मोनबाय मोजाङानो जाबाय दे माथो खालामबावनो आरो अबेसे बिजुलिया हाबा जानायनिफ्राय आं हारसिंबो जाखादोंमोन आंनो बिहामजोनि गोनांथि जाखादोंमोन जानायालाय खुसि मोनबाय दे गोसोखौ स्रां मोनबाय जेबो लेथा गैला आंहा नङाबाथ' आजिखालिनि जुगाव बिहामजोखौनो नागिरना मोननो नागिरा आंथ' रामोनदाखौ जाम्बाबाखाय सिन्थाबायसो थायोमोन हिनजाव मोनगोन ना होननानै माने मानसियाबो एसे आब्रा जाम्बा टाइपनि ना गोसथोनोबो रोङा दाबा बेखौ अबाव मोनबोखौ मोनथिला दे आरो अबेनिबा सनालि जाखो खिन्थायासैबो नोङो नोंसाइखौ मानो थगायदों आंनि नामखौ सनालि होननानै आइमोनखौ एसे सक जाहोनांगौलै आइयाथ' नोंखौ ओरैनोबाबो सिनाय हाखाया नाथाय नामखौ होनबालाय सिनाय हागोन खिन्थु आं दानो खिन्थाथ'वा जोंफोर सानैया हाबा जाखांनायनि उनावसो खिन्थाजोबगोन आं बिसोरनो नङाबाथ' एसेबाबो बिसोरो असान्ति खालामगोन ना हाबा जाखांनायनि उनाव आरो रावबो जेबो बुंनो हानाय नङा आरो बुंबाबो जेबो खाथि खानाय नंखाया आरो सक जाहोनांगौ बिसोरखौ बिजुलि हाबा जानायखौबोथ' बिसोरो आंनो खिन्थायाखै खिन्थादोंबाबो उनावसो खिन्थादों बिसोरो हाबा जाखांनायनि उनाव लैथोस्रि नोङो टेनसन लाबाय दं नामा नों जेबो टेनसन लानाङा आं दङ ना औ टेनसनालाय एसे जादों जायो नङा आरो गिनायबो मोनदों नोंसाइजों रायजानो गिबाय दङ आङो आइखौनो गिबाय आइया एसेबांबो बेफोरबायदि नङा दे जेबो मोननाय नङालै बियो बिजुलिया जुदि नोंनि बयफ्रेन्डजों हाबा जानायावबो जेबो मोनाखैबा होमबा थिलुनि गार्लफ्रेन्डखौ हाबा खालामनायावबो जेबो मोननाय नङा दे आइया औ ओरैनोबाथ' आइयाबो बुरैबाय बिहामजो नांसिगोन होनना बुंखादोंमोन बियो दाबो मोजांसो मोनगोन आइया थेवब्लाबो दा एसे सक जागोन आरो मोनथिबाथाय बाथ्राफोरखौ दे जाबा जाथोंसै माथो आरो उनाव बावगारजोबगोनलै बेफोर बाथ्राफोरखौ औ बिदिनो बावलांगोन बावलांनायालाय बाप्रे बाप बिराद गिदिर काहिनि दं खोमालै नामखौबो सनालि होननासो थगायबायलै मा जाबावनो मालै आदा मा जायगा होनदोंमोनलाय नोंसिनिखौ जों गामिनि मुङा थारुनपारा अ होमबालाय 20 मिनिटसो दंबावो दे मोनहैसिगोन ना बारा गोबाव गैला औ मोनहैसिगोन फंबाय नोंसोर गामिनि मुङा थारुनपारासो न' आं सोंनायानो थायाखैमोन दासो मिथिबाय औ थारुनपारा जोंफोर गामिनि मुङा रामोनदा थारैनो नों जोबोद मोजांमोन नों आंखौ हाबा खालामगोन होननायखायसो आंहा टेनसना एसे फ्रि जादों गोसोखौ एसे स्रां मोनदों नंगौ नोंनि महरा तिलुनि बायसै मोजां नङा थेवब्लाबो नोंनि गोसोआ जोबोद मोजां नाथाय तिलुनिया महराल' मोजां गोसोआ बेसेबा गाज्रिखा गेसावसो बेनिया लोगोफोर दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय दे दिनै माने गोलावै बानायनो सानदोंमोनबाबो बानायनो हायासै माने समखौनो मिलायनो हायासै आं लोगोफोर गोलावैथ' बानायनो सानदोंमोन नाथाय आरो माथो बुंबावनो न'खरावबो एसे प्रब्लेम सोलिगासिनो नालाय बेनिखायनो भिडिअखौनो गोलावै बानायनो हायासै आङो गाबोनो गोलावै लाबोसिगोन दे लोगोफोर जुदि जेबो प्रब्लेम जाबा एकदमबारे खाटांखा आरोना लोगोफोर गाबोन गोलावै लाबोनाया दिनै माने ओरैनो जाबा दाजा बानायना दोनबाय आङो हाखु दाखुयैनो माने ओरैबायदि समनि आंखाल जागासिनो ना लोगोफोर बे साननैसोआ थेवब्लाबो आङो बिनि गेजेरावनो सम दिहुननानै बानायदों आरोना थेवब्लाबो दिनै गुसुंद्राय जाबाय दे होमबा लोगोफोरना भिडिअखौ एसेबाबो मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालामबानो जाबाय आरोना थाथ'लायदो दे लोगोफोर थेंक इउ